Hi guys, खुलुमबाय बयखौबो मनिका बर' YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। नै जों दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय मैगी चेलेन्ज बिब' बिनानाव साथामजों आरो बेयावहाय मैगीया पेकेटनै दङ 10 रुपिसनि आरो जों जाय देरहायो बेनो मोनसे बुस्थु दङ बेखौ उनावहाय मिथिगोन भिडिअखौ नायलांबाय थाबानो जों दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो थोदो बिदिब्ला जागायनोसै 1 2 3 1 2 3 स्टार्ट Ayo deh. Ayo, đi chọn đấy. 그래 지금 이제 말로 được không nữa 맞아 가시 어른 해 난 한바씩 나도 할래 그러면 네 आंनिया एसे दंबावोमोन नै आंनाबो एसेल'सो नै खालि बिथाङानो उइनार जालायबाय बिदि जायो मानसिया मादों मा एबार प्राइसआ उइनारनिया दे मा जागोन नोंसोरनि बायदिबा बिराद गिदिर प्राइसआ हले आलुबाय प्राइसआनो जाहैबाय टें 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 दे टें टें दे सेरोजा रां नै 200 रां मेगिया मानो होनोबा 20 रांनिल'सो नालाय ओंखायनो नै बिथाङा मोनसिगोन आरो लुबैदोंमोन जों जाजोबनो हायासै थेवबाबो आं जाजोबथारगोन एसे बिदिब्ला जानो थालिरा भिडिअखौ दोनथ'नोसै थालिरबो लादोंमोन ओरैनो आलु बाला जानो होननानै शेयार खालामनानै हो जों जानायखौ बिदिबा भिडिअखौ गोलाव खालामलांबाय थाला जोंनि जानाया बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो
आरो मा होनबावगोन शेयार साबस्क्राइब बेखौथ' होनखाबाय गोसो होननायालाय दङबा आरो गोसो गैयाबालाय गैयासै मा होननो ना आरो माबायदि नुदो कमेन्टाव खोन्थाहरबानो कमेन्ट जाबाय खालामनानै खोन्थाहरदो बिदिबा बाय बाय